बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ। फैगौ 15 आगस्ट खालि आलफा उदखारि हानजाया बन्द फोसावदों। फैगौ 15 आगस्ट हादरनि उदांस्रि सानखालि आलफा उदाङा आसाम बन्द फोसावदों। बेजों लोगोसे 15 आगस्ट खालि 75थि उदांस्रि सान फालिनायखौ नेवसिनो एबा उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानाङा होननानै परेश बर'आ दैदेननाय आलफा उदखारि हानजाया रायजो राजाफोरखौ खावलायदों। आलफाया 14 आगस्ट हर गेजेरनिफ्राय 15 आगस्ट मोनाबिलिनि 6 रिंगासिम बन्द फोसावदों। आलफाजों लोगोसे NSCN आरो GPRNआबो 15 आगस्ट खालि बन्द फोसावदों। अब्लाबो इमारजेन्सि सिबिथाय, धोरोमारि हाबाफारि, खौरां बिजोंफोरखौ बन्दनिफ्राय रेहाय होनाय जागोन होननानै फोसावदों। गाबोन 8 आगस्टआव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो रावना होनाया दिल्लीसिम मोनहैबाय। गाबोन समबार खालि बनसुआ जन्तर मन्तराव धरनाजों लोगोसे गोसोखां बिलाइ गथायनाय हाबाफारिनि थाखाय बनसुनि दैदेनगिरि मावथिफोरजों लोगोसे सा 200निबो बारा बर' लाइमोनफोरा दिल्ली मोनहैबाय। DID लिटिल मास्टार सिजन 5 देरहासार जानो हानाय बर'नि फिसा नबजित नार्जारीखौ बरायनाय मान बावनाय सानखालि BTR सरकारा खोथा होनाय बादियै मैया चिरांनि IOCL BRPL आव DID लिटिल मास्टार सिजन 5 देरहागिरि बर'नि फिसा नबजित नार्जारीनो 3 लाख रांनि चेकखौ गथायो। बनसुनि सोमावसारनो थांनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों एबसुनि लेङाइ आफादगिरिया। बनसुनि आलादा रायजो दाबिनानै दिल्लीयाव सोमावसारहैनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। BTR गोरोबथानि उनाव दान्दिसे सम BTR गोरोबथाखौ मावफुंनांगौ एबा आन्दोलनकारिफोरखौ मान सनमान होनानै बड'लेण्ड दाबिखौ एबसुआ दोनथ'नाय जादों। एकर्डखौ नारसिननानै दैदेनगिरिफोरखौ नेवसिनानै बिथांमोना गावबा गावनि स्वार्थआव माखासे दैदेनगिरिफोरा माबा मोनसे आफाद दानानै आलादा रायजो दाबिफिननांगौ होनना दाबि दिखांदों। BTC सरकार सालायनाय समाव उन सिगां थानानै बिथांमोननि राजखान्थि दोलोजों थानानै रायजो राजाफोरनि राजा लामा होबथानो थांनाय गामिनि मानसिफोरखौ होबथादों एबा बादा होदों। एबसुनि सोमावसारनायखौ सोंखारिदों। जाय दैदेनगिरिफोरा सनितपुर बिश्वनाथखौ मोनसे इउनाइटेड ओनसोलाव लांनो हायाखै, जाय दैदेनगिरिफोरा BAC सुक्तियाव सनितपुर बिश्वनाथखौ रायखाङाखै, जाय दैदेनगिरिफोरा BTC सुक्तियाव सनितपुर बिश्वनाथनि जेबो बाथ्रा रायखाङाखै, बिथांमोना मोनसेबो प्रभिजन दोनाखै, सोदेरनो मोननायनिबो सुबिदा दोनाखै। दिनै बिथांमोनानो 6 सिडिउलनि प्रभिजनजों एरिया बारायनो थांनायखौ होबथानो थाखाय बेबायदि आन्दोलन बिथांमोनानो खालामगासिनो दं होनना रोखा बुंथियो। डिरेक्टर भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन आसामनि हानजाया रायजोआव रां घुस लानायखौ होबथानो एबा घुस लाग्राफोरखौ हमनो थाखाय गोख्रों राहा लादों। दानि सरखारि मावख'गिरिफोरा रां घुस लानो मोननाय नंला आरो जुदि लायो अब्ला जोबथेसालियाव थांनांगोन। नोंथांमोननिफ्राय सोरबा सरखारि खान्थिनि खामानि मावख'गिरिया घुस बिदों नामा? जुदि बिदों अब्ला 036124629295 18003453 7679435024100 कल खालाम एबा 6029601243 वाट्सएप नाम्बाराव मेसेज खालामनो हागोन। बर'नि मुंदांखा थियेटारनि फावगिरि अनिल ब्रह्मनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ गथायबाय। BTC सरकारा गुबुन गुबुन बोसोरफोराव होबोनाय बादियै देग्लायनि 2022 मायथाइनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौ बाक्सा जिल्लानि मुंदांखा बड' थियेटारनि फावगिरि अनिल ब्रह्मनो मैया गथायबाय। चिरां जिल्लानि थालिगावआव थानाय IOCL BRPL आव BTRनि हारिमु बिफाननि बानजायनायाव खुंनाय गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था नोगोद 2 लाख रांजों लोगोसे साइटेसन आर'नाइजों अनिल ब्रह्मखौ BTRनि गाहाय प्रमद बर'आ मान बावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।